खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। माने दावराव जादों आरो माने बे देग्लायनि रंजालि बैसागनि थाखाय माने सोरबा सोरबा सिख्लाफोरा नांलायदों, सोरबा सोरबा सेंग्राफोरा नांलायदों। मानो बिदि नांलायोब्रा, नांलायनो नाङालै रायजोफोर। सेंग्रा सिख्लाफोर बिदि नांलायनाङा, हामा, फाब जायो। गावनि गोसो बायदि अनलाय, बिदि नांलायनो नाङाना। नोंनि गोसोखौ माने गोसोआव लाखिनांगौ, नोंनि गोसोखौ गोसोआव लाखिनांगौ। नोंनि जिबनाव मा दं, नोंनि आत्मायाव मा दं, नोंनि जिबनाव गोथार दं, नोंनि आत्मायावबो गोथार दं। माने बिदि दावराव खालामनाया मोजां जायाखै। बिदि दावराव खालामनायखौ बन्द' खालाम, नांलायनो नाङा। दुखु मोनदों, सेंग्रा सिख्लाफोरा बहुद नांलायदों, दावराव खालामदों। आरो जौखौ मोजां लों आरो नांलायनो नाङा। माइब्रा बिदैखौ मोजां लों आरो नांलायनो नाङा। बिदि दावराव खालामनो हामा। बिदि दावराव खालामनायखौ बन्द' खालाम, हामा, फाब जायो। बिदि नांलाय फुलाय, नांलाय थुलाय, नांलाय खमलाय, माने नांलाय खमलाय, नांलाय खमलाय खालामनाया फाब जायो। नांलायनो नाङा आरो बिदि। बेनिखायनो बेफोरबायदि नांलायनायखौ बन्द' खालाम। दे आं दायो भिडिअखौ फोजोबसै। जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम।